Ha? Antarku lah antarku. दासो एसे हायदों साना बैयाव जाहैदों बैयाव बारनानै हायदों हाथाय माबा नांहोदों नालाय सिखोना होदों सानना हायदों Contoh lagi. sini gimana ya खेबनै जाबाय इयो mau udah karena zaman ada बे खेबनै गारबाय खेबनै सुजाखाबायनो साथा लाबोलाय साथा लाबो दे मोननै नोंनि गुदियाव नोंना जिंखानायालाय मोनाव दे सोनाबहा Wah. Kali bisa nomornya. no Yes. जानायलाय खेलाया नै जाबायलै दे सोजाबावदो जोबायलै मानिले गरमजों माजों मेगनाव गजोबनोसै खारनो रोंबावलाय आरो जाबावसैसो गाबोन मोनसेल'सै गामिनि गाबोन नायजानाय आरो फैखाले आरो जाबावनाय नङालै बे ने रासथि गालायथिबाय गाजाबानो जाखाबायना गरसेसो जासै खुसिमोन बायदि गरनै जादों माने नै सोबाय नै सुखुबाय जानांगौलै सालाया होमबासो मोजां जायो गैया जोंनियानो गिलु
सेकेन्डनि खेलाखौ खालामलै बे जाया स्कुल जाजोबनाय गलानो गिदिर लायबावनासो नोंनिफ्राय सायावसो मोनाखिसै दायो बोरैबा मानसिखौ बुकिं जाजोब्बाय जाजोब्बाय बुस्थुआ लाजोंलायनाय बे लाजों दंफां थसे दङना इयाव बे दंफां सिङाव दोनदोंलै हेमरा डाइरेक्ट खिजाबाय दा गावनो जोंनाय हनै गावनो बानायनानै बे गालाफोराव होयोमोन दायो दाखालि गालाफोराव हैनाया माबायावहाय बिशमुरियाव बाथाम होग्राया इन्द्रा गल बाथाम बाथाम सासे होनलायलाबायनो आंनाबो जाखाबायमोनलै होनना माने हेमजालाबो हाबखाबायमोन आरोखि बुरला बिदि होनबाय माने इयो फार्स्ट नाम्बारा गरसे दंबावो बिसिना गरसे सोजाबावगोन गदब्रै होनदों ना इयो दहाय जामारगोन रा जेरै जेरै होनदों ओरै जामारजालांबाय आं जाहोगोनब्रा इयो र' जावजानाय इयो दा नों बुंखादोरा बुंनायाबो जिर' फन माथो होननानै बुखानाङानो माने दालाय ओंखायाखै दहाय फुखु मोनना लाबो जासिगोनलै होननायखौ नुखायाखै बिदिनो गिनानैसो फैखादोरा इसोरो मानसिफ्रा टाइम पासनिल' दोनो खारलायनायखौ नुवाखै गाथिंबो बेखौ गिनानै बिदि होनजोबदों इसोरो मारै थायालै बेफोर नंगौब्रा मोनसे जावगारनाय खस लाना फैनानै जायो सल'खौसो खोनालायनांगौलै र' मालाबा गोरा लोंनाया थिखोना बोखिनोसै दा सल'ना गारि रोङा बिमानि सोलाबाय थायो दिनैबा फानहरथाय ना गामिनिखाय इदि जाद्राया इयो नङाला सिरि जेबो गैया बया गेलेखायो ओमफ्राय
मिथिया मोननोबोलाय मानसिया बोसोनोबो रा देन्जार लांलायो मानसिखौबो फाग्लासो Saya bisa ini kan itu. थैलायनो माथो हासिगोन आयो माथो टाइमखौ खाथायखो ना माखो है अ बिदि दे नोगोद मोनबाय दे खेबनो मोनबाय बे मानसिया होसोबानो आबसा जायो ओइ गोलैखो मोजांलै सोरा मा गस्ला बेनि सायाव खान्देबावदों नामा नाम्बार ना नाम्बार दं गाथामा ज' नांनायसो फैदों दा मानसियाथ' एसे नायग्राफोरजों मा होनजायो मा होनजायो ने बल जोग्राफ्राबो जायाबाय था जोबथा बखिजाखायोलै थै मबाइला गाव गाज्रि लुगैयो